Hello guys, welcome back to my M.Narzary YouTube channel. जोङो दा शुटिं खालामनो थांगासिनो संनि मुङा जादों बाजै बेयाव एक्टरा जादों आदा जवेन आरो एक्ट्रेसा आब' पुजायानो जों दाख्लैनिफ्राय भिडिअखौ खेबदोंमोन नाथाय गोबां अखा हानायनि जाउनाव जोङो भिडिअखौ खेबनो हायाखै नाथाय दिनै आद्रा थानाय लास्टखौ जोङो खेबनो फैदों बिदिबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे भिडिअखौ नायदिनि आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब एन्ड शेयार एन्ड लाइक खालामनो दाबाव नोंथांमोनाबो बिदिबा आंजों भिडिअखौ नायनोसै गोजोन्थों बिनि शटआ जोबथ'बाय जों दा लकेसनखौ चेन्ज खालामनो नागिरदों हाग्रामायाव थाहैनो नागिरदों जोङो फैदो नोंथांमोनाबो बिदिबा नायबावदिनो आंजों लोगोसे आं लोङाथ' मा लिरनाय दं Kain facial Pink facial Pink facial Good morning aku jom pai kan aku untung ada Laut dong ada Nih. Nebe ada laudum spa. Hai. Hit aja hit. Jumpa lah, boy. Nani Bima, Babu Bima. Boleh guys. Boleh guys, mana ang biasa. Anda sih mesti. Neo mau rulat mulai. Angge. Belum mau. Apa rulat tu hari baju jenjar. Dah serra, dah humra. Serra hari berada jeng. Baik cepat. Oh, cepat. Ini last day mana sih? Foto lainnya yang bye. Dekorasi kuisin. Surabaya semua ada. Proses ni. माबायदि मोनखो सुदाव फैनानै बाय नंथ'आ हेलो फ्रेंड्स फाइनली जोंना बड' मिउजिक भिडिअ एलबामनि शुटिंआ दिनै जोबनानै थांबाय स' जों दा एसे चिल आउट खालामबाय भिडिअ फट'ग्राफि खालामबाय नै गोदान एक्ट्रेसफोर दङ स' बिथांमोना शुटिंआव माबायदि मोनदों एसे खोन्थादो रायजोफोरनो अननानै खोन्थादो गोजोननाय मोनबाय ओरैनो एक्टर एक्ट्रेसनि नामा मामोनलाय आदा ओरैनो निकनेमा नारखो आरो थेबगां ओमफ्राय एक्ट्रेसना मोजां मुङा जाहैबाय सासेनिया पुजा सासेनिया जवेन नै बेयावनो दं नैबेनो आदाया बिथाङानो एक्टरमोन ओमफ्राय आदायाथ' बे एलबामाव करिय'ग्राफि खालामदोंमोन ना बे माबादोंसो ओंखाम जानो फैदों थारमाने जों लोगो मोनदोंल' बे फाग्लाबजों जायो बे बिदिबा जोंना शुटिंआ जोबथ'बाय थेंक इउसै नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ नायनो थाखाय आरो उनाव लोगो मोनफिनगोन गोजोन्थों बाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय सोरां माल्टिमिडिया स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बे चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ फुल नुनो मोनगोन गोजोन्थों